मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया चिरांनि दागगारियाव G+2IB बिल्डिं लुफुंथायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमानि दागगारि हाथिसाराव हाग्रा बिफाननि बिथांखिनि गेजेरजों लुफुंनो लानाय G+2IB बिल्डिंनि अन्थाइ खाम्फाखौ दिनै हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गायसनना होयो। बे G+2IB बिल्डिं लुफुंथायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव दागगारि SSBनि लोगो कामान्डेन्ट अशोक कुमार सानि, ठिकादार कमल नार्जारि, हाथिसारगुदि इउपिपिएलनि दैदेनगिरि मावथिफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। दिनै जोंनि 11 नं चिरांदुवार कन्स्टिटुयेन्सिनि सिङाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जा डेभेलपमेन्ट एस्टिमेटफोरखौ बा स्किमफोरखौ लानाय जादों बेनिनो मोनब्रैखौ जोङो बेखेवग्रोनो नागिरदों। मोनसेया दा जोङो दादगारि एबा हाथिसार प्राइमारिनि सिङाव जोङो थांनाय गोबां बोसोर माने समा मोनदांस' हायै समनिफ्रायनोबो जोंनि बे हाथिसार ओनसोलाव गोबां मानसिया बहुद बायदिसिना रोखोमनि जेंनाजों बुंफबनानै दङमोन। लोंग्रा दैनिफ्राय लानानै थाग्रा जायगा, गोबां जायगानि मानसिफ्रा बेवहाय भुटानाव बेरायनो फैयो, दादगारि हालामावहाय मोनाबिलि पिकनिक जानो फैयो। खिन्थु मोनायोब्ला बेवहाय थानो जायगा मोनैनि जाहोनाव जोङो सानै हयै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो जेराव बेवहाय जोंहा जायगा दंखायो IB मोनसे बानायना होनो थाखाय जों थिरांथा लाबाय आरो बेनिनो 2,05 लाख सेंसन खालामनाय जादों। आरो बे 2,05 लाख सेंसननि न'नि माबाया जागोन, स्टाइला जागोन G+2। बे G+2नि गेजेराव गोजौसिन माबायावहाय फ्ल'राव जोङो मोनसे मिनि फिल्म हल बानायनाय जागोन आरो बेखौ लानानैनो जोंनि मानसिफ्रा एटलिस्ट बे हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा एटलिस्ट फाइनेन्सियेलि एसे साउन्ड जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। मानोना गोबां मानसिया बेवहाय बेरायनो फैयो आरो फिल्म नायनो फैयो। गतिके बे जोंनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट होननानै आं सानो। आरो बेनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुन खामानि न' जेरै कमिउनिटि हल 2 आरो गावबुरा भबन बा हेडमेट भबन मोनसे अपेनिं खालामनो थांगासिनो दङ। नाथाय लामानि जेंना आरो गोबां जेंना दं सानैसोआव। लामानि जेंनाया बे नैबे नेशनेल हाइवे अथरिटिनि सिङाव, बेवहाय जोंहा BTCआ जेबो बुंनांगौ गैया। नेशनेल हाइवे अथरिटिया अलरेडि बेवहाय माबा टेन्डार बुनायनि थाखाय सार्कुलार होखाबाय। गतिके सोर मोनो बेयो मोनथों, खामानिखौ जोङो जाफुंनांगौ, बेखौ जों बयबो वेलकाम खालामनांगौ। सामथाइबारिनिफ्राय हाथिसारनि बे जोंनि भुटान बर्डारसिम बियो जानो थांगासिनो दङ आरो बे कन्ट्रेक्टरफोरजों आं टाचआव दंगासिनो दङ। दै जगायनायाथ' बेवहाय फ्राय फिनिश 32 भिलेज दङ, बिनिनो 15थाखौ आं होखाबाय बोसोरसेनि गेजेराव। देग्लाय बेसेबां होनो हायो आं नायनि। आंहा फोथायनाय दङ फैगोन बोसोरनि गेजेरावहाय दादगारियाव दै लोंनायनि जेंनाया कमप्लिटलि जोबगोन।